Halo logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खनसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय जोंहा दिनै दुर्गा फुजानि फुजा हैनोसै जोंहानि न' खाथियावनो जायो नालाय बेयाव फुजा मन्दपाव फुजा जायो प्रसाद एसे लाबाय बिदिब्ला नोंथांमोना नायनानै थादो आंनि फुजा होनायखौ फुजा होनो थांनोसै मोगथांखौ नाय मालाय कृष्ण कमल तान्तिया फुजानि विश खालामदों मालाय गारियाव दोनबाय थाबावदोंसो मालाय मन्दपआ जोंना Okha माबा समिला थाङा मा जादों दायो प्रसादखौ होनानै फैबाय ओमफ्राय दा 2टा 1:30 अनजलि जायनो अनजलि जाबाथाय लांफैफिनसै आरोना अनजलिखौ लानानै प्रसाद होसिगोन आरो दायो हर जाबाय हराव दसे बेरायनानै फैनोसै टाउनाव अखाबो हासोदों जोंहा थाबायनासो फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय अखा हानायखाय गारिजों फैनांबाय आरो दुखुनांथाव बाथ्रा देग्लाय मोजां बेरायनो मोननाय नंला अखाया हरावनो ससमा गोसोम गानबोदोंसो मालाय नै मा नुदों इसोरो Benazorika Saya khulumin sto Yes Bro Nei biyo ekdom real mansi goजा गोजाननिफ्राय नायबाथाय एकदम मुर्ति बायदि नुजोबो खाथिनिफ्राय नायबाथाय एसे सिनायो आरोना जुदि गोजाननिफ्राय नायोना होमब्लाना एकदम सिनायथारा आरो एकदम मुर्ति बायदि नुहुरथारो एकदम लेफ्ट साइडनि गाहाय सिननिया जाहानि न' खाथिनि आरो बियो जों सिनायहरखाबाय आरो बेखौ गोजाननिफ्रायनो
Itu nak ada tulisan tu kalau tu semua kursi. Nimulai. Abang tu kalau semua kursi tu itu nak kadim lukis. Kadim. Nimulai. Lama bener. Gede. Itu nak kadim lukis. Gede. Woi, kita re? Nih malah truk labai. Abun cuci khalai? Belun labai. Tempa labai.